दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 33 नं ननै सेरफां समस्तिनि हायनागुरि गामियाव आरो बे हायनागुरि गामियाव दैनि थाखाय बे ओनसोलनि रायजोफोरा गोबां बोसोरनिफ्रायनो जोबोद खस्थयै बिथांमोना जिउ खांबोदों। दैनि थाखाय बिथांमोना गोजान गोजान जायगासिम दै लायनो गोनां जायो आरो बांसिन मख'जाथाव खोथाया बाथ्राया जाबाय दैनि थाखाय बिथांमोना जिहेतु खस्थ' खालामनो गोनां जानायखायनो ननै दैमानिफ्राय बिथांमोना केनेल बानायनानै बिथांमोना खस्थ' खालामनानै लाना फैयो आरो बेखौनो गावबा गाव एसे फिसा फिसा दैखर बानायनानै बेहाय जमा खालामनानै बिथांमोना बे दैखौ लोंनो गोनां जादों। जायनि थाखाय बे दैखौ लोंनानै सम सम बे ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां बायदि बेरामाव गोग्लैनो गोनां जायो। जायनि थाखाय रांखान्थि बिथिङाव बिथांमोना नोरजियानिफ्राय नोरजिया जालांबाय थानायखौ जों नुनो मोनो। दा नैबे जाबाय मोनसे खोब समायनाहै लुदों आसामनि सावस्रि मिनिस्टार बा मन्त्रि रिहन दैमारिनि जायगा बे आंगो जिल्ला आरो बे आंगो जिल्लायाव थानाय बे मिनिस्टारा दिनैसिम नैबे ओनसोलनि रायजो राजानि जि दुखु बे दुखु जारलाफोरखौ बिथांमोना नायसननो फैयाखै। थ' फैदोंब्लाबो मोनसे समाव बिथांमोना खोब मोजाङै लुनानै गालांबाय नाथाय दिनैसिम नैबे दै जगान बिफाननिफ्राय बे ओनसोलनि बेनि रायजो राजाफ्रा गोग्गो दै मोलोंनाया बिथांमोननि थाखाय हाजो खर'आव दै नागिरनाय बायदि जादों। दा बेनिखायनो खोब जिंगाथावना जिंगानो गोनां जानाय आं केमेरामेन बिथांखौ बुंगोन नैबे समाव जेन फारसेनिफ्राय मोजाङै दिन्थिना होयो। नैबे दै जगायग्रा बिफाना खालि नुनायावल' सायाव खोब समायना बानायना दोनदों नाथाय सिङाव जेबो गैया खंख्ल'। जों नुदों बेहाय नैबे दै जगान बिफाननि थाखाय बेसेबां रां बाहायनाय जादों जेबो मोनसे बेहाय जायखौ जों नाम फलक होननानै बुंदों नेम प्लेट बे नेम प्लेटआबो गैया। दा बबे आसनिफ्राय बेखौ बानायनाय जादों माब्ला बानायदों बेनि जेबो मोनसे थं गैया। दा बेनिखायनो नैबे रायजो राजानिफ्राय जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला बेयो खमैनो दिनैनिफ्राय 12 बोसोरनिबो बांसिन जाबाय। दा बेहाय हयथ' दै मोलोङालासेनो नैबे जेसेबांखिनि जन्थ्रफोर दङ बेफोरो हयथ' सानसे समाव बायग्ला जिग्ला जालांगोन। मानोना बेखौ जोथोन लानो थाखाय जेबो बेहाय बा इन्जिनियारफोरा बेखौ नायफिनफैयाखै। बेनिखायनो जों खावलायदों जेन' बिथांमोना नैबे दै जगान बिफानखौ खोब मोजां रोखोमै नायनानै नैबे ओनसोलनि सावस्रिखौ नोजोर होनानै जाहाथे बयबो मोजां रोखोमै दै जगायनो थांखि लायो। बेनि थाखाय जोङो निउस 24 बड'लेण्ड जानानै बिथांमोनखौ खावलायदों। आसामनि मिनिस्टारखौ जों खावलायदों जाहाथे जोंनि नैबे ओनसोलाव फैनानै बिथांमोना नैबे ओनसोलनि रायजो राजानि सावस्रिखौ नोजोर होना जाहाथे बिथांमोना जोथोन लायो बा दै जगायनो थाखाय थांखि लायो। बेनि थाखाय जोङो निउस 24 बड'लेण्ड जानानै खावलायदों। मख'नो गोनां खोथा सानसे समाव नैबे जाखांनायनि उनाव दान्दिसे सम बिथांमोना नैबे डायनेमाजों दै दिहुननानै दिन्थिदोंमोन। दा बेखौ सालायनो थाखाय मोनसे माबायदि सालायगोन दा कारेन्ट दंब्लाबो बे कारेन्टफोराबो खोब मोजां रोखोमै बेहाय थिसनजायाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायदों जों नैबे ओनसोलनि गासै रायजो राजा मोजांनि थाखाय सावस्रिनि थाखाय जाहाथे बेखौ थाबैनो जोथोन लायो बा बेबस्था लायो। बेनि थाखाय जोंबो रायजो राजानि जानानै निउस 24 बड'लेण्डनिफ्राय खावलायनाय थाबाय। नैबे दै जगान बिफाननि जेसेबांखिनि बेहाय जायगाफोर आवग्रिना दङ बे जायगाया गासैबो हाग्रा बंग्राजों साग्लोबसारजोब्बाय। दा जायनि थाखाय बेहाय थानाय माखासे जोनथोरफोरा बा आइजें आइलाफोरा हयथ' गाज्रि जालांनो हागौ। दा बेनि थाखाय नायदों नोंथांमोना नुदों गासैबो हाग्राफोरा बेखौ साग्लोबजोब्बाय। नाथाय बेखौ जोथोन लानो थाखाय साफा सुफा खालामनो थाखाय दा बिफाननिफ्राय दै जगान बिफाननिफ्राय बेफोरखौ बेबस्था लानांगौमोन नाथाय बिनि सायाव जेबो राहा लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो गोख्रोङै खावलायदों रायजोफोरनि जानानै जानो थाबैनो बे नैबे ओनसोल खनाखौ हाग्रा बंग्राफोरखौ दानस्रायनानै साफा सुफा खालामनानै रायजो राजानि सावस्रिखौ नोजोर होनानै जाहाथे दैखौ गोग्गो दै जगायना होयो बेनि थाखाय